माबालै थाइजौ मैखुन थाइजौ बिफांनि गुरनो जेखाय लाना फैबाय बेसेबां लाया जेखाया हेलो एवरीवन गुड आफ्टरनून खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय न्यू ब्लॉग इन टुडेस प्रेक्टिस चैनल आंनि टुडेस प्रेक्टिसनाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनैनि बे गोदान ब्लगाव बरायना लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि बे बेलासि समनि ब्लगखौ नायलांगोन होननानै मानोना दा फुं नङा दा बेलासिसो ओमफ्राय दा समाबो फुं बेलासिनि साराय पासता जाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे बेलासि समनि ब्लगखौ नायलांगोन ओमफ्राय नै दा आं माने फुङावथ' आं ब्लग बानायाखै दा बेलासि समावसो दा दुगैखांनानै ब्लग बानायनो आं आखायाव लाबाय मानोना बोथोराथ' बिराद गरम नोंथांमोना मिथिखायो बेसेबां गरम जानानै दं दासान्दि ओमफ्राय दा आं बे बेलासियाव माने न'आव हारसिं थानो बानानै ओरैनो ब्लग बानायनाय जाबाय आरो लोगोफोर मानोना जोंहा दिनै न'रावबो गैया माने सानाव दा बेलासि समाव गैया नैबे टाइमाव दस्रायाव माने बिमाय लोमजादों नालाय बे बिमाय लोमजानायखौ नायनो ओंखारलांजोबदों आरो ओमफ्राय आं न'आव दा आं हारसिंसो दं आरोखि लोगोफोर नै हारसिंसो सिरिनो ओमफ्राय आङो दाथ' बोथोरा गरम नालाय हारसिं फांखा लानानै जिरायगासिनो आरोखि सियाराव रावबो गैया नै सियार गोजाल' दं फांखायाबो नै लोगोफोर उषा मेक्स एयार लेभेलसो हाइ स्पिड मोनायाव उन्दुनायाव लासै होनो सानबाबो जायाखैलै हिउ हिउखा अवानावनो नोगोर खारखायो हारसिंसो दं आरोखि ओमफ्राय दा नै दसे थानानै दा जोंनि आयं दंफैसै आरोखि दासो फैदों ओमफ्राय नै लोगोफोर थालिरा गिसावजोब थाइसे फिथाइ मोजां दंमोन ओमफ्राय आं जानो नागिरदोंमोन ओमफ्राय दा आयंआ जाग्रोबाय आरो माने जाथोंसै मेंनाय खामानि मावनाय जाथोंसै ओमफ्राय दा बेखौ गारहरनोसै बे दसे थाथ'दों दा गारहरगोन गेसावखासो नै लोगोफोर बेखौ गारहरगोन सियारावनो दंथ'यो बियो ओमफ्रायथ' मानो होनोबा लोगोफोर दासान्दि नैबे गैयाबा थानो हाया नैबे गैयाबा सानसे खारनांगौ जायो नैबे गैयाबानो थानो हाखाया गिदिंबाय थानांगौ सानसे एनि टाइम न' सिङाव सिलिं फेनबाबो गिदिंनांगौ बे ओमफ्राय बाहेरायावबो नै टेबोल फेन होनानैसो जिरायनानै दं आरोखि औ बेले आयंआ बेनो नै जोंनि मावग्रा दासो नै खामानि मावना फैदों थालिरा दंबावो गोमोन ना गोथां जाखो बेखौ जानायसां मोनसे थाइसे जानायबावसां माने सायाव गोथां नुबाबो सिङाव गोमोन ना आरोखि बेबो नै माखासे सेवबाय बै दहायनाबो गेसाव दा बेबो सेवबाय दा बेखौ मोनसे जानोसै लोगोफोर मोस्रोमाबो आजां गाजांखा दा बेखौ जानोसै नै जानांगौ थालिर फिथाइखौ माने फाइबार दंना बिरादनो थालिराव थालिर फिथाइखौ जानांगौ फुङाव जानो हाबावनांगौसो आरो लोगोफोर माने देहानि थाखाय बिराद मोजां मालबगसो बे लोगोफोर मालबग सिनि साम्फा नङा आं सिनि साम्फा बायदिसो मोन्दोंमोन दहायो दासो एसे आन्दाज मोनफिनबाय गोदैथार माने सायावल' गोथां नुयो ओमफ्राय सिङाव गोमोन जायो आरो दा नै लोगोफोर माने गरमा अयथासार नालाय दा फ्रिजआव दोननाय दैखौ लोंसै आङो माने बेखौबो बारा लोंजाया गुजुयो बिराद गाज्रिसो बेबो बाहायबाय बेखौ इउज खालामबाय थायोबा माने बेखौ जेराव बथलाथ' मेरला दं नै सेस खालिजोब दा नै बेबो इमारजेन्सियावबो अन्थाइसो जाजोबबावबाय नै अन्थाइसो जाजोब्बाय अन्थाइसो जाबाय नै लोगोफोर मार जाबावनांगौलै अन्थाइसो जाबाय नै अन्थाइ साजाबाय बेखौ लोंनांगौबा जारला जागोनलै लोंनो हानाय नङा नांगौबा दस्राखौ लोंगोन माने बेबायदि गुसु अन्थाइ जायैखौनो गुसुखौ लोंनानै माने एसे थाखानाय नर्मेल दै एसे गरमखौ लगायसै लोंसै माने बांद्राय गुसुखौ लोंनाङा दा बेखौ लानोसै ओमफ्राय नैबे जगनि दै गरमखौ एसे दंना गैयाथाय बेखौ होना लोंसै गोलैबायसोमोन गिलास सानसै गिलास बेसेबां होना लानोसै गुदुं नङाना बांद्राय गुसु नङा गुदुं नङासो बुंबाय दा बै बथलखौ सोना दोनफिनसैलै लोगोफोर बस'नानै दोनफिनसै टाइट मारिनांगौ टाइट मा दंथाय फ्रिजआवबा बानलु गोथां दं नै फाथै दं मोनगुलायबाय अबावबा दै बेबो स्प्राइट बथलाव नै बरथि 2 लिटार बथलनि बरथि दा बन्द' खालामसै आं लोगोफोर प्रेसनि नामा माब्रा गद्रेज इट्स बिसोरनो नोंथांमोना नायनानै फरायबानो जाबाय 10 इयार कमप्रेसर वारेन्टि 10 इयारखा 10 बोसोरखा वारेन्टिया माथो दा फ्रेसनि दै लोंना फैखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै दसे लामाथिं ओंखारबोबाय थाबायगासिनोलाय लामाथिं नोंथांमोना बेनो नुबाय आंनि भिडिअ माने थेवबाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर माने दैलि ब्लग्स नालाय जेरावबोथ' थांनो रोङा बेखौनो बे
खामानियाल'सो आलदा आलदा जाबाय थागोन खिन्थु जायगाया बेखौनो बेकग्राउन्डआव बेखौनो नुबाय थागोन आरो नोंथांमोना थेवबो गाज्रि मोना लांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नैबे लामाया जोंना हाग्रा गुदु गुदु जाथारबायना नै दा फारसेथिं हाग्रा गुदु नै ओमफ्राय दहाय नैखौ सननाय जाबाय आरोखि आं सनाखै दस्रासो सनदों बेखौ सननाय जाबाय नैबे हाग्राया रानथोंसै सननानै बोरमाया फैजोब्बाय नै जोंना नैबाव गाखोसिगोन बिसोर ओमफ्राय नैबे ट्रेक्टरनि रटावेटरनि बुस्थुमोन बेखौ सोलायबाय दाख्लै चेन्ज खालामबाय गोदान होजोब्बाय दुहरबो हाथायबो बायमोन ना हाथायाबो बबावबा गबायमोन दा बेखौ गोदान होबाय आरोखि बेखौ गोदान होबाय नोंथांमोना खाथि खालानि जायफोर एवनो लिंहरो लिंहरबानो जाबाय बरिया जाखाबाय नैबे फुरानाखौ गारबाय नै लिंहरबानो जाबाय नांगौबा खाथि खालानिया सोरबाफोर एवनो गोनांथि दंबा दाथ' दैज्लां बोथोर सफैबाय माइ दुब्लि एवनायनि नोंथांमोना सोरबा एवनो ट्रेक्टरफोर नांगौबा खाथि खालानिया एरियानिया लिंहरबानो जाबाय आरो लोगोफोर जायफोर मिथिखायो जायफोर फन नाम्बार दंखायो बेफोर लिंहरबानो जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर नै बे बिबारा जि मोजांखा जेराव गारनानै दोनो बावनो रज'खायो थालिर बिलाइ बायदि बिलाइया नै बेनि बे बिफांनि बिलाइया ओमफ्राय बिबारा बरिया नुखायो बिराद जाबथु जाबथु रज'यो आरोखि लोगोफोर बारा थैलाबाया बे बिफाङा नै मै जाबाय सरजना बिलाइया गुदियावबो दं नै गुदियाव ओंख्रि जानो मोजां बियो नाथुर जुनायफोरजों ओंख्रि जानांगौ ओंख्रि गोबाबो जाजायो लाफा गोबाब बायदि ओमफ्राय बिनि बिलाइया एवनानैबो जाजायो गोराननो ओमफ्राय बिनि फिथाइफ्राबो जाजायो आरोखि बिबाराबो जाजायो फिथाइबो जाजायो गासिबो जाजाजोबो माने देहानि थाखाय बिराद मोजां बियो मालाय हारसाफ्रा बिराद जायो फिथाइखौबो बेमारि नायग्राफ्रा फैबाय नै दासो साहा मोनलोङैनि उरां फारां जागासिनो आंहा न'आव हारसिं थानो बाना लामायाव ओंखारबोबाय आं हलाया ओमफ्राय नै लोगोफोर जोंना आबैया गामिनि आबै नैबे आबौ ओमफ्राय नै मालाय ना गुरनो जेखाइ लानानै फैबाय बेसेबां लाया जेखाइया 150 मोनसेयाव खमायनानै 150 मोनदों ए गावनो 150 जासिखादों मालानिफ्राय गुरहैनांगौ दे दाथ' ना मोननाय सम जाबायना ओंखायनो ओमफ्राय आबौआ मा लाखो मना खरस खालामना लाबोनाय थख्ला देनां थाबाय थासिगोन नोंसिनि महरा नायनो लुगैबा नैलै मालाय बेहा थाइजौ मैखुन मोनबाय थाइजौ बिफांनि थाइजौ मैखुन खादों बिथाङा बिमाय जायो आंहा ओमफ्राय नैबे जाबाय खुन्थाइ नारा बेबो मोजां ओंख्रि जानो खुन्थाइ नारा फिथाइ नै लोगोफोर खुन्थाइ नारा बिराद फिथाइ दंखायो माथो भाजा जानांगौ र' मालाबा मा मैखुन होनदोंमोनलाय बियो माबालै थाइजौ मैखुन थाइजौ बिफांनि मैखुन बियो नै थाइजौ बिफांनि सेरफां मैखुन बायदि बेबो सेरफांनिफ्राय साबसिनबावसो जानो मोदोमसिनो जिगाबनि नङा औवा हासुङावसो औवा हासुं जागोन औवा हासुङाव संगोन आरामनो मेगोन दे जाहाबो दहाय जाखांबाय सानाव मालाय मोसौ लायग्राफ्रा बाथोन गोजाथार मोसौ बाथोन जोंनिसिम दाबो नुयो नै लोगोफोर मोसौ बाथोनखौ मालाय थाइजौनि मैखुन मोनलांबाय माने थाइजौ बिफां दानफायनाय मुरा थायोना थाइजौ बोराय बेनि बे मुरायाव मैखुन बेरो आरोखि लोगोफोर बे मैखुना बिराद गोथाव जायो लोगोफोर माने बे सेरफां दंफांनि मैखुन दंना बेनिफ्राय साबसिन मोनबावो आरोखि आं जानो माने गुबुनफ्रा माबायदि मिन्थिया खिन्थु आं बे दंफां मैखुन सेरफां दंफाङा बेनि मैखुननिफ्राय साबसिन मोनो बे थाइजौ मुरानि मैखुनखौ थाइजौ मुरानि मैखुनाबो जाजायो ओमफ्राय गाम्बारि मुरानि मैखुनाबो जाजायो आरोखि माने गाम्बारि दंफां बुरिनाय थाइजौ दंफां बुरिनाय बे दानफायनानै दोननायाव मैखुन बेरोना बेनो लोगोफोर मालाय दा बे आमाया मोनलांबाय ओमफ्राय दा जाहैसिगोन मालाय ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानासै लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे आंनि टु डिस्प्ले इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर अब्ला गोजोन्थोंसै लोगोफोर लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव